बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 28 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाया 31 जुलाइनि सोलायै 29 जुलाइआवनो थुंगेगोन होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि खर'सा आसामनि दैबाना थासारिनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोन्दों। हादोराव फिन आरोबाव क'क्राझ जनता पार्टी (CJP)नि जाफुंसारनायनि उनाव बे बाराव E20 जनता पार्टी (E20 जनता पार्टीनि दाबि मिरु मन्थ्रि नितिन गडकारीनि बिबान एंगारनाय आरो E20नि सोलाय 100% गोथार थावनि दाबि खालामदों। E20 जनता पार्टीआ 16 बोसोर बैसोनि चिरां जिल्लानि बङाइगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसुलि थरायना आनिसा ब्रह्मआ वेट फर मी आन्डार दा वेक ट्री अक बिफांनि सिङाव आंखौ नेथ' मुंनि फिथिखा सल'सा लिरनानै फोसावना थुनलाइयारि हाबायाव गावनि आगानखौ जागायदों। मख'नो गोनांदि 3-4 दानफोरनि गेजेरावनो लिरजानाय बिजाबा लरेन्स आरो आमेलिनि गोसो दुंखांहोनाय सल' खिन्थायो, जेराव बिसोरनि आखुजों अननाय, बराद आरो सरासनस्रा बुब्लिफोरनि सालागिरिफोरा बेरखाङो। पथिनि गेजेरजों फोसावजानाय बे बिजाबखौ दा एमाजन आरो फ्लिपकार्टआव मोननो हासिगोन। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि मासि सामलायनाय मावफुं जथुमाया आबुं जाबाय। BTCनि गोबां गोनांथार आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादों। इसि जथुमायाव BTCनि मोन 5 सदर थावनियाव मडेल नोगोर बानायनायनि थांखि लादों। बेफोर थांखिखौ मिरु सोरखारनो गथायगोन होनना फोरमायदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। फिन आरोबाव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि राङारि हेफाजाब। क'क्राझार जिल्लानि कथालगुरि गामिनि गोरिब नखरनि बिफा रुंसारि जानाय अजय बरगयारिनि फिसाज्ला गणकान्त बरगयारिनो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फरायनो थाखाय 50,000 रांनि अनसुंथाइ होदों। আমার গভর্নমেন্ট ডিসিশনটো আমার যিখিনি আলোচনা হল এনেকুৱা ক'ব পৰা আমাৰ আজি ইচি মিটিঙত আলোচনা হোৱা নাই আৰু অফিচিয়েলি আমি সেইখিনি কথাটো আজিৰ দিনত আমি ক'ব নোৱাৰে। আমি জাষ্ট আলোচনা কৰি কিছুমান এডুকেশ্যনৰ ক্ষেত্ৰত, লেণ্ডৰ ক্ষেত্ৰত আৰু আমাৰ এই বিশেষ কৰি সেই লেণ্ড আৰু এডুকেশ্যন ইয়াৰ ক্ষেত্ৰত আমাৰ চিৰিয়াছ ডিচিশ্যন আজি হৈ গ'ল। এইটো আমি যিমান পাৰে ইমপ্লিমেণ্ট কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা চলাম। সেইখিনি কথা তো সেইটো আগত কাৰ্যকৰী হওক, ইয়াৰ পিছত আমি ক'ম। কথাটো যিহেতু আজিহে আলোচনা কৰি পেলাই আমি ডিচিশ্যনত আহিল, এতিয়া কোৱাটো উচিত নহয় আমাৰ কাৰণে। কথাটো টাউনত কোকৰাঝাৰ হওক, কাজলগাঁও হওক, ইয়াৰ পিছত মচলপুৰ আৰু ইয়াৰ পিছত তামোলপুৰ আৰু ওদালগুৰি, এই 5টা হেডকোৱাৰ্টাৰ যিটো ডিষ্ট্ৰিক্ট হেডকোৱাৰ্টাৰ, সেইটো আমাৰ এইটো আপগ্ৰেড কৰিবৰ কাৰণে, মডেল এটা টাউন বনাবৰ কাৰণে, চিটি বনাবৰ কাৰণে এইটো মডেল ইষ্টিমেট আমাৰ আছে। এইটো আৰু গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়ালৈকে আমি যাম, যিহেতু সেইখিনি প্ৰভিজনটো আছে, সেইমতে প্ৰপ'জাল যাম। দাদা, আমাৰ এটা কথা আছে, আমাৰ মানে বহিবলৈ জেগা নাই, আমি স্কেপিঙত বহি থাকোঁ গোটেইখিনি। এনেকুৱা এনেকুৱা যদি প্ৰভিজন কৰি দিব পাৰিলে ভাল, আমি কৰি দিব লাগে। এইটো ডিপাৰ্টমেণ্টে চাব, ডিপাৰ্টমেণ্টক মই ক'ম। ডিপাৰ্টমেণ্টে চাব, ডিপাৰ্টমেণ্টক মই ক'ম। এইখিনি কথা দেই, বেলেগ একো নাই, চিৰিয়াছ একো নাই আজি মিটিঙত। থেংক इउ। आसाम सोरखारा ट्राइबेल फरायसाफोरनो बृत्ति एबा ST स्कलारशिपखौ थाबैनो होनांगौनि थाखाय एबसुनि गोख्रों दाबि। बोराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा दैखांदों बे दाबिखौ। बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति, जायखौ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एबसु NDP-नि मोनब्रै हानजा UPPO, आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव मावफुंनाय जादोंमोन, खालामनाय जादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, बै सुक्तिनि माखासे दफाफोरा मावफुंजाबाय आरो माखासे गोनां दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै।
जायनि थाखाय बै मावफुंजायै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 2 घन्टा धरनानि गेजेरजों जोङो आसामनि गिबि मन्थ्रि, आसामनि रायजोपाल, भारतनि प्राइम मिनिस्टार, भारतनि हम मिनिस्टार बिथांमोना जोङो मोन द' दाबिखौ जोङो दाबि खालामनानै गोसोखांलाय गथायदों। जोंनि गिबि दाबिया जाहैबाय बिटिआरनि सिमाया बांनांगौ, सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि खिमलुगुरि ओनसोलनि 8टा बर' गामिया थाबैनो बिटिआर हाबफैनांगौ। बे 1 नम्बर दं जोंनि दाबि। 2 नम्बरा जाहैबाय 6 शिडिउल जिफोर काउन्सिल एरिया दङ दाबो साংবিধাनिक जि मर्यादा बे मोननांगौ मोनाखै। 2019 सनाव 2019 मायथाइयाव जे जोंनि भारत संबिजिरनि 125 जि मोनसे सोदांनांगौमोन जोंनि भारतनि संबिजिदा बे 2019 सनाव राज्य सभायाव थाबथानानै थाहैबाय। बैखौ भारतनि 125 जे सोदांनाय संबिजित सोदांनाय बेखौ सोदांनानै फिन भारतनि 280 आर्टिकेल बेखौ सोदांनानै भारत सरकारा बे बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय जेसेबां फैसा हरना फैसानि मदद हरो डाइरेक्ट बे आसाम सरकाराव थाङालासिनो बिटिआरआव मोनफैनायनि जि मोनसे बेबस्था दङ बेखौ खालामनो थाखाय जों दिनै बे दाबिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकार जोङो मा खालामनो डिमान्ड खालामनो दाबि खालामदों। आरो नोंथांमोना मिथिगौ आसाम जुडिशियेल सार्भिस होननाय मोनसे सार्भिस दङ। बेवहाय 3rd ग्रेडनि 4 पेपाराव मोनसे लेंगुवेज अपसन दङ। बेवहाय बर' जानांगौ, जों बर' साबजेक्टखौ सोनांगौ होननानै डिमान्ड खालामबाय थादों। आरो बर' साबजेक्टआ थाहैनो थाखायनो बर' बिजोंनि फरायसाफोरा बे एग्जामखौ लिरनो हाया, बे एग्जामनि साकरिखौ मोना। ओंखायनो जिहेतु बर' लेंगुवेजआ आसामनि मोनसे स्टेट एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज, ओंखायनो बर' रावखौ बे 3rd ग्रेडनि 4 लेंगुवेजाव सोनानै बर' गथ'फोरखौबो आसामनि जुडिशियेल सार्भिसाव साकरि मोनहोनाय बेबस्था खालामनांगौ होननानै जोङो दिनै खावलायदों। एसटिनि फरायसा जे एसटि स्कलारशिप मोनो जोङो स्कुलाव फरायनाय, कलेजाव फरायनाय, इउनिभार्सिटि फरायनाय 2023 मायथाइनिफ्रायनो आसाम सरकारा दिनैसिम एसटिनि फरायसाफोरनो स्कलारशिपखौ होआखै, जायनि थाखाय दुखिया दुखिया न'खरनि बर' गथ'फ्रा फरायनायाव असुबिदा जादों। भारत सरकारा अलरेडि आसाम सरकारनो बै फैसाखौ गथायबाय, नाथाय आसाम सरकारा दिनैसिम बेखौ गथायाखै। जों ओंखायनो दिनैबो डिमान्ड लाखिदों थाबैनो आसाम सरकारा एसटि फरायसाफोरनो स्कलारशिपखौ होनो नांगौ। आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जि हा दङ गोबां मानसिया बेयाव इलिगेलि हाबनानै दङ। दा आसाम सरकारा जों नुदों खत्रनि हाफोरखौ बिथांमोना उद्धार खालामदों, बायदिसिना हाफोरखौ उद्धार खालामदों। दा जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकफ्राव थानाय जेफोर इनायै बिथांमोना दखल खालामनानै दङ बेफोरखौ उदां खालामनांगौ। आरो जों नुदों बर' बिजोङा 11-12 सिम आर्ट्स स्ट्रिमाव फोरोंजाबाय, 9टा साबजेक्टखौ फोरोंबाय थादों, नाथाय आथिखालसिम बर' मिडियामखौ आपग्रेडेसन खालामबाय, नाथाय बै आर्ट्स स्ट्रिमनि 9टा साबजेक्टआव दिनैसिमबो बिथांमोना बर' बिजोंनि फरायसा फोरोंगिरि थिसनाखै। ओंखायनो बर' बिजोंनि फोरोंगिरि थिसननानै बर' फरायसाफोरखौ मोजाङै फरायनायाव खाबु होनो थाखाय जों दिनै गासै डिमान्डखौ लानानै जों आसाम सरकार आरो भारत सरकारजों खावलायदों। आरो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों स्पष्ट बुंनो नागिरदों जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिफोरा सुफुंजाया, जेब्लासिम बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मोजाङै मावफुंजाया, बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गणतान्त्रिक भाबै जों आन्दलन खालामबाय थागोन। इयुनाव जोंनि आन्दलना बांसिन गोख्रों जागोन। आरो बेयाव जुदि माबाफोर जुदि गाज्रि जाथायफोर जायोब्ला बिनि दायनिगिरि आसाम सरकारा जागोन, भारत सरकारा जागोन, बेखौ जों फोरमायहरबाय। गोजोन्थों।